UPPL राजखान्थि हानजाया 25निफ्राय 28 मासियाव देरहासार जानो हागोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा नीलुत स्वर्गियारि बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि हानजा, बे BPF राजखान्थि हानजाया खमायलांदोंसो। BPF राजखान्थि हानजाया लासै लासै खमायलांदोंसो। बे समाव 2015 मायथाइयावबो एसे खमायदों, 2020 मायथाइयावबो बिथांमोना खमायदों आरो बे 2025 मायथाइयाव बिथांमोननि भटआ एबा बिथांमोननि सोद्रोमाफोरा खमायलांदोंसो, बारायाखै होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा। आरो नीलुत स्वर्गियारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव जिखिनि रिपर्ट एबा आइबिनि रिपर्ट बायदि बे समाव UPPL राजखान्थि हानजाया 25निफ्राय 28 मासि मोनगोन आरो मेजिक नाम्बार मोननानै फैगौ समाव सरकार दागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा। नीलुत स्वर्गियारि बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों आरो भबिष्यतबाणी खालामदों UPPL राजखान्थि हानजाखौ फैगौ समाव UPPL राजखान्थि हानजायानो मेजिक नाम्बार मोननानै देरहासार जागोन होननानै बुंथिदों बिथां डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा। आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंथिदों जे BPF राजखान्थि हानजाया बे समाव बारायाखै। BPF राजखान्थि हानजाया लासै लासै खमायलांगासिनो दङ। थांनाय 2015 मायथाइ, 2020 मायथाइ आरो 2025 मायथाइ, बे मायथाइसिम BPF राजखान्थि हानजानि जे बिथांमोननि भटार्स आरो बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बे समाव खमायलांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' दैदेननाय जे UPPL राजखान्थि हानजाया लासै लासै बे समाव गोख्रों जागासिनो दं आरो मजबुत जागासिनो। गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा UPPL राजखान्थि हानजायाव हाबफैगासिनो दं आरो फैबाय थानाय समाव मेजिक नाम्बार मोननानै UPPL राजखान्थि हानजायानो सरकाराव दागोना रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा। राजनिति इलेक्शननि सिगाङाव गोबां नंगौखौ नङै, नङैखौ नंगौ बेबायदि बाथ्राफोरा ओंखारबाय थागोन। गतिके जोंनि थांखि आरो नोजोर, बे थांखि आरो नोजोरा जाय बेक्तिफोरा लानानै रायजोनि खाथियाव थांगोन बे बेक्तिफोरा साक्सेस जागोन आरो जाय बेक्तिफोरा ओरैनो नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै रायजोफोरखौ थगायनो सेस्था खालामगोन बिथांमोना जेब्लाबो साक्सेस जानाय नङा आरो बिथांमोननि जिथु सिमां बे सिमाङा मोगथां जानाय नङा। दिनै नोंथांमोना नुबाय थादों जे जागायजेननायनिफ्राय 2005 सननिफ्राय 2010 सनाव BPFआ खमायदों, 2015 सनाव BPFआ खमायदों, 2020 सनाव दिनै BPFनि जिथु संख्या बे संख्याया बारायाखै, खमायलांबायसो थादों। गतिके नोंथांमोना बेहायनो हमनो हायो जे 2025 जाबाय एबारे बे 2025आवबो BPFनि जिथु MCLAनि संख्या बियो खमायलांगोन, बियो रोखा। गतिके दिनै UPPLआ जौगाबोबाय थादों, बारायबोबाय थादों, बियो खमायनाय नङा। दा बेखायनो रायजो राजाफोरनि अननाय, रायजोफोरनि मोजां मोननाया बारायबोबाय थादों। गतिके UPPLआ दिनै रायजो राजाफोरजों दङ। मानिजाथाव चिफ प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावदों। अनलि बर'फोरनिल' नङा, बे ओनसोलाव थानाय 26टा जाति जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावदों। जाय खामानिफोरखौ नुनानै नैबे ओनसोलनि गोबां जाति जनगोष्ठीफोरा हेफाजाब आरो मदद होदों। जायनि जाहोनाव दिनै लोब लोब फैबाय थानाय जि इलेक्शन BTRनि बे BTR इलेक्शनाव हेफाजाब आरो मदद होगोन आरो जोङो UPPLआ मेजिक नाम्बार लानानै सरकार बानायगोन, बियो रोखा जाबाय। दिनैनि तारिखआवथ' जोङो 25निफ्राय 28टा बे सिटआव ओरैबायदि मोजां पजिशनाव दङ। बेखौ मा होनना बुङो, रायजो राजाफोरनि मोनसे सार्भे, बे सार्भेनिफ्राय दिनैनि रिपर्ट जे 25निफ्राय 28टा सिटआवहा बिराद मोजां मोनसे पजिशनाव दङ। बेखौ नोजोर होयोब्ला UPPLआ मेजिक नाम्बार लानानै सरकार बानायगोन। बेखौ नुनानै दिनै बेबायदि मोजां पजिशनखौ BPFनि बा अन्य दोलोनि राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा नुनानै बायदिसिना खोथा बुंनानै रायजोफोरखौ माने घोला खालामनायनि मोनसे बिथांमोना बेबस्था खालामबाय थादों, खिन्थु हानाय नङा। सा चिफ मिनिस्टारा जेरावखि थाङा मानो बाहाय मानसि जायो।
चिफ मिनिस्टारा जेरावबो थांनो हायो आसामनि गेजेराव किन्तु दिनै जों बिटिआरनि गासैबो रायजो राजाफ्रा मिथिगौ जे बिटिसिआव चिफ जानांगौआ प्रमद बर' बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिटिसिआव चिफ बानायगोन प्रमद बर'खौ आरो प्रमद बर'खौ चिफ बानायनांगौबा बाहाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखायो जेसांखिनि गोजौआव जिखि बुङा मानो बिटिसिआव चिफ जागोन प्रमद बर' आरो प्रमद बर'खौ चिफ बानायनोब्ला ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन 1.5 बोसोरनि सिगाङाव जोङो नरेन्द्र मदिखौ प्राइम मिनिस्टार बानायनो नागिरदोंमोन नरेन्द्र मदिखौ 1.5 बोसोरनि सिगाङाव प्राइम मिनिस्टार बानायनो थाखाय जोङो बिबारनि सावगारियाव भट होदोंमोन एबारै जोङो प्रमद बर'खौ चिफ बानायगोन प्रमद बर'खौ चिफ बानायनोब्ला ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन बेखौ दिनै गामि गामि रायजो राजाफोरा मिथियो नेक्स्टआव आरो एसेम्बलि इलेक्शन फैगोन जेब्ला एसेम्बलि इलेक्शन फैगोन एसेम्बलि इलेक्शनाव बेहाय चिफ मिनिस्टार सोर बानायगोन बाहाय बिनि थांखिखौ 26आव गरन्थ बा थिक खालामगोन गतिके रायजो राजाफ्रा क्लियार सब बुजिबाय गतिके बाहाय फैबाय थानाय बिटिसिनि इलेक्शनाव ट्रेक्टरनि सावगारियावनो रायजो राजाफ्रा भट होगोन दा बेखौ दिनै थांखि लानानै भटआल' जानांसिगौ अब्लानो बे खामानिया रोखा जासिगोन दा बे खोथायाथ' आंल' बुंनाय नङा रायजानो बुंदोंबा रायजानो जुदि बुंदोंब्ला बे नंगौबो जानो हानाय रायजोआनो ट्राइबेल संघआनो जुदि बुंदोंबा बेयो नंगौबो जानो हानाय आं नङा होनना बुंबाथ' जानाय नङा आं जुदि गाइखेरखौ गोसोम होनना बुंबा सोरबा बेखौ बिसास खालामगोन नामा बेखौथ' बिसास खालामनाय नङा गतिके सोरबाया जुदि माबा मोनसे बुंनायखौ रायजो राजाफोरा बियो गाज्रि जादों होनना बुंनायाव आंबो जेब्लाबो समर्थन दङ बेखौ नंगौ होनना बुंनांगोन गतिके बियो आंनिफ्रायबो स्पष्ट रायजोआ जुदि बेखौ नंखाय मोजां जायाखै होनना बुंदोंब्ला रायजो जेरै थाङो जों बिदि थांनांगोन आंनि बाथ्राया बेल'